हेलौ गाइस। सिनायदोंना सिनायाखै जाखो? जों सानैखौ। मेकापआबो दामिद्राय जाबाय नालाय, बेखायनो सिनायाखै जानो हागौ। जों बैसागुनि सानैया जोङो। ससमा गोसोम गोसोम गाननाया। गोदान मोनिया नै गाइस, दिनै मोनबाय जों। बैसागो बायनानै मोनबाय लोगोफोर, नै नै। ससमायाबो दामिथार आंना, माथो बुंबावनो, रकेटनि स्टारसो नुलाय लांदों मानसिखौनो। आंथ' गावखौनो गाव ना मा बुंनो। जों इउटुब खुलिनायखौ नुवाखै नामा लोगोफोरा? साबस्क्राइबबो खालामना होआ गावसोरा चेनेलखौ नुदोंबाबो। बारायाबो साबस्क्राइबाराबो। भिउसाबो खमथार, नायानो खोमा अयनायसो। ना जोङो मोजां नङा नामा? आंनाथ' सिथरानो दोंसेबो गैया, होमबाबो नायथारा आंखौ मानसिफोरानो। आंनाथ' हाथायाबो साइसआवसो नै। आयो। दे बिथां, गान मोनसे खनदो। खोनासंबानो जाबाय बिथांमोना, आं खननोसै। खन दे, 1 2 3 start. दे खनदो। जागोन, गासिबो जाजोबगोन। बे संसाराव बे मायायाव हौवा मोननाय नंला, बे मुलुगाव बे संसाराव। बिसिखिनोसै आंनि दुखु गोनां रावा। साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर जोंनि चेनेलखौ। खनोबा। बिथाङा गान दानिसो खनना थांदोंमोन, आरो दोंसे खनबावनो गोसो जादों, गोसो गुदुं जानानै। दे खनदो। र' र' जागोन, गासैबो जाजोबगोन। बिरनो गोसो जायो तरेरे तरेरे, रंजानो गोसो जायो नोंजों लोगोआव नोंनि खाथियाव। जाबाय खोमा बुन्दु। औ, जाबायबालाय जाबायसै दे। बाय बाय गाइस, ना मा बुङो एसेखिनोसै। फिन खनसे लोगो मोनफिनगोन जोंखौ। बाय। आंनि बे खावलायनि मेकाप दादाबनायजों गासैखौबो स्राय खनसे टाटा।